नों CPM खायो, नों BJP खायो, त्रिपुरा मोर्चा खायो, IPFT मोर्चा खायो, जनजाति मोर्चा खायो, गणमुक्ति परिषद खायो, चेखरा गोदाल खाइलायो। नों बांग्लादेशी गोबे एनआरसी कम मासाली आंके फाइसिदी DPF मोस्ट वेलकाम जत्तनि बागै 12 लक्षनि बागै। नों संसदीय BJP नेतानो, नों संसदीय त्रिपुरा मोर्चानि MDC नो, नों संसदीय IPFT नि मन्त्री नो, नों संसदीय जनजातिनि मन्त्री नो। सोंरा गेदे त्रिपुरा हावो जों बांग्लादेशनि मुक्ति माने दे मैया। नों जोंनो रमाने दे रमाया जानजे नेतानो मा सोंनायब्ला जोंनि PK नेतानो सोंहैदोंब्ला नेता नों गोबै दे बांग्लादेशनि जोंनो मुक्ति खालामनाय गोबै दे नों वाजेरि खालामनाय जोंनो सोंलायदोंब्ला जोंनि नेतामोनला गसेबो त्रिपुरा हानो 12 लक्ष त्रिपुरा सानो और त्रिपुराओ 70 বছর 71 বছর নিচে বিদেশি শোষণ শাসন यागनि থেকে आं फियावै गलांनाय नुनै सिनि PK मेदामले सोंसानि दस्ताङाव गसेबो आबोबायनो जों 7 বছর बनि मिशन बनि विजन बनि सामनो जों लक्ष्य 70 বছর सुप्रीम कोर्ट आनि हा आनि शासन our land our rights बांग्लादेशी गुबेब होनै सुप्रीम कोर्ट बसखाङो 70 বছর आं खरसा नेतानो फनलुयाखो गुबेब नकारै 1,35,000 और वानजित फानो दामानि सिनो गुबेब नकारै लाख दफानो 5 बाग्रमानि सिनो गुबेब नकारै ताके हाथाय साखा पर्यन्त बांलाय दंखा यां महारानी एलाकायाव नायनिदि अ BSF बारन्द्रके हापुङो गांलाखायनै साबो बरफसिं दंबायखा हाथायो गांलाखाय लाबारखायनै साबो बरफसिं दंबायखा देसिके जों हो खायजानो दंलाखा लेन तो माइया करखनो लाबारखायनो जागा दंलाखा आबोनि बागै ताकुते बकुसं राजनीति खायदि किंतु राजनीति खाय हाजार नेता आजके खरसाफोर माइक्रोफोन तैरि बांग्लादेशी गोबे हमानाय नेता आसायाखौ आबोसि बरफ सावो जोंनो जातिनि नेता ननो जातिनि नेता होनै मन्त्री गठन खायजै ननो केन्द्रनि मन्त्री सनाम खाबनोसो नंबाय बाक्सा जिंदाबाद जिंदाबाद होनै बरनि दफाना हाबानि दफायमोन ओंके तांनि बबाय बाक्सा नों जिंदाबाद जिंदाबाद होनै मन्त्री गठन थांमोने परेबो अ दफानि हानो नों कसरैतो सोंरांगेदेसो मा सोंनाय जेफोर सोंरांनाय आफोर सঠিक बिचार माने सोंकेसि सिनाय नब्ला नाना फियावमोन दे फियावमे बथाय सल मा सानाय नब्ला प्र फियावमोन इनके बायदि फियावमोन लामा मा सानाय ब जेरै मिस पिके जमातेले साका आंदे रनो फियावनाय बायदि फियावनाय सोंनाय लोसो इके अ फियावनाय लामानो बलथोंना फुलुगि रेखा परिष्कार बड इस्लाइदै काहाबिया जने तंकांके नों कचा प्रफोनि बनि मन्त्री गठन तमनि मिस पिके जमातियानि साय तै बुति प्रासर दातेनि बांग्लादेशनि मुक्ति माजने तंकांके जों हाके माइक्रोफोन तोये और साफारि जों TPF र जे नों साव आबनो जों खायनि जों थांनानै राजि तो BJP सरकार खायनि र तेने BJP र सपोर्ट खाइ दंनाय र मन्त्री परिषद रय दंनाय र नेरसिनि साय काहाके त्रिपुरा हानो बांग्लादेशनि मुक्ति रनै BJP सरकार होनै नर गसकेबै मानकाके अ माइं पैसा माइक्रोफोन पे हिसाबनि जों BJP न जों समस्या बांग्लादेशनि समस्या